साननैनि आबुं हाबाफारिजों खुंफुं जालांबाय नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्माया। बर'नि गुदि धोरोम बाथौनि सानथौ सानस्रि आरो गुन बाख्नायथिखौ मुलुगाव सिनायथि होनाय बाथौ धोरोमनि गेजेरजों गोग्गो समाज नखर दानाय फैबाय थानाय समाव लाइमोनफोरा बाथौ धोरोमजों लोब्बा लाखिनानै गावनि इयुन संसाराव माबायदियै जाफुंसार जानो हायो, बाथौ धोरोमखौ फेहेरनाय आरो फोगोमनायाव दौरि आसारि आरो फोसावगिरिफोरनि बिफाव बेफोरबायदि गोबां सावराय जथुमखौ बिथा खालामना साननैनि आबुं हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेंखनाव थानाय नोलोबारि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 36थि बोसोरसालिया जथुम्माया मोनसे गाब गोनां हाबाफारिनि गेजेरजों जोबलांबाय। जोबथा गेवलां सावरायमेल हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि अखन दैमारिया बेखेवना होनायजों लोगोसे आगु आरो दानि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरजों ओनसोलनि समाज सिबियारि आरो बायदि आफादफोरनि सुबुंनि होंगो दोंगो मोनसे थासारिनि गेजेरजों जोबनानै थाङो। खोब गोजोननाय मोनदों दिनै 36थि बोसोरसालिया जथुमा आरो आंनि बेरायनायाव आरोना बेखौनो आं गिबिसिन नुदों, माने बे बियाबखौनो आंबो आसरितसो मोनदों जे बियो एफा गोबाव जाबाय आरो आंनि लोगोफोरनाव सोंदों आङो थारैनो बे बियाबा बिराद गिबिसिन जादों होननानै। दा बेनि थाखायनो रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आफा इसोरनिसिम साबायखर बावदों आरो बेवहाय फैनानै बिथांमोनहा बाथौआरि हिसाबै जेसेबां डेक'रेसन साजायदों आरो जोंनो अननाय होदों आरो गावजों गाव खुलुमदों, गेदेरखौ मान होनाय, गेदेरा उन्दैखौ अननाय, बहुत डिसिप्लिनै माने बेहाय बाथौआरि माइनाव आफाद आरो गागि लाइमोन बयखौबो बाहागो लानाय नुदों आरो गोबां मानसि जानायखौ नुनो मोनदों। दा आङो सेन्ट्रेल माइनाव आफादनि लेङाइ आफादगिरि गोबां जायगायावनो बेरायबाय आरो बेरायनायनि गेजेराव दिनै नोलोबारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथाङा थारैनो बेबायदि जायोबा दिनैनि बे जि बाथौआरिफोरनि मोनसे डिसिप्लिन, बे डिसिप्लिना जुदि अराय समनि थाखाय थायोबा बुहुमाव बर'खौ खौसे खालामैनि जेबो खोथा गैया। माने बर'आ जे बुहुमाव बाथौ धोरोम बे माने सिनायथि होनो थांगासिनो दं आरो बे मोनसे जोंनि थाखाय मोजां जादों, आं बेखौ दिनै बुंबाय आरो। दा जोङो नैबे 36थि जि एनुवेल कनफारेन्स दुलाराय बाथौ गौथुम नोलोबारि आन्सलिकनि बे खुंनाय हाबाफारिया देग्लाय जोंनि बे 2 नं बटाबारि गामियावहाय जोङो सिरियालि हिसाबै खुंनो मोनदों आरो बे खुंनो मोननायखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा बे खुंनायावहाय जोङो सानथामनि हाबाफारि लादोंमोन। बे सानथामनि हाबाफारिया दिनै जोबथा, दिनै गेवलां मेल। दा बे गेवलां मेलावहाय जोंनि बियाबनि सिङाव गासै 24टा गामि दङ। बे 24टा गामिनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारियाव गोबाङैनो जाफुंसार खालामबाय आरो जोंनि बे खामानि दामानि मावनायखौ जोंनि गामिनि जायफोर बिबानाव दंमोन, दा बिबानाव थानाय सुबुंफ्रा एबा मानसिफ्रा जोंनि बे बानजाय आफादखौ गोबाङैनो जोंखौ हेफाजाब खालामबाय आरो जोंनि बे बानजाय आफाद दाफुंनाय जि साक्सेस जानाय, बे साक्सेस जानायावहाय जोंहा किसुमान मानसि दङ। बे मानसिफ्रा जोंखौ बे दा मेल खुंफुंनायावहाय गोबाङैनो जोंखौ माने सापर्ट खालामदों। दा किसुमान मानसिखौ जों नाम मख'नोबो गोनां जागोन आं बे खेथ्रआवहाय। दा कमल सिं नार्जारि होननाय सासे सुबुङा जोंनि बे पेन्डेल बानायनायाव बेसेबां प्लास्टिक नांगौ पेन्डेल बानायनायावहाय, बे प्लास्टिकखौ बिथाङा थोजासे माने जोंखौ हेफाजाब होनायसै आरो जोङो गामि आफादनिफ्राय जोङो माखासे फैसा जोङो खांनो गोनां जादों। दा जों न'खरफायाव जोङो 4,000 करि खांदों। बे 4,000 खांनाया जोंनि बे मिथिं खुंफुंनायाव गोबाङैनो माने हेफाजाब होदों। दा बेखायनो आङो खावलायो आरो जोंनि बेबायदिनो जोङो खुंफुंबाय थानो हाथों। इयुनाव माने मिथिंफोर जायोब्ला जों बेबायदिनो बयबो जों खौसेयै खुंनो हायोब्ला जोंनि बाथौ धोरोमा जोंनि समाजाव, ओनसोलाव बा जोंनि बे हादोरावहाय गोसारगोन आरो जोंनि बे समाजावहाय बाथौ धोरोमखौ बयबो सिनायगोन। ओंखायनो आं आसा खालामो जाहाथे बे बाथौ धोरोमा जोंनि समाजावहाय जोंनि बेले बेजे साननाय आरो निसा जुक्त लानाय बेफोरो माने निसाफ्राबो जाहाथे थाबैनो
बे धोरोमनि गियानखौ मोननानै जाहाथे मानसिफोरनि गेजेरावहाय बे सोबनाय बोनाय हुदाफ्रा खारलाङो। दा दिनैनि दिनावहाय बाथौ धोरोम फोसावगुरु फैदों, बिथांमोना जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजाङैनो बुजायदों। जेनेबा फरायफुबाय थानाय समावहाय निसा जानाय, निसा लोंनाय बेफोरखौ गारनांगौ। मानो होनोब्ला फरायनाय बेलायावहाय बेफोर निसा जुक्तुआ गोबाङैनो खहा खालामो। लेखा फरायनो बानाय, न'खराव गन्दगल खालामनाय बा बेमार आजार जानाय आरो गोबां गथ' गथायफ्रा, जोंनि गथ'फ्रा फरायफुबाय थानायफ्रा बिमा बिफानाव मेट्रिक पास जाबानो बाइक डिमान्ड खालामनाय, सोरबा स्कुटि डिमान्ड खालामनाय, बेफोरबायदियावबो जोंनि समाजनि बा जोंनि ओनसोलनि गथ'फ्रा गाज्रि जालांगासिनो दङ। दा बेफोरखौबो जोङो जोंनि बे धोरोमनि गेजेरजों माखासे जों गथ'फोरखौ बुजायनो हायो। दा बेबायदिनो जों धोरोमनि गेजेरजोंसो किसुमान जोंनि समाजाव सोलिबाय थानाय जि माने गाज्रि बारहावा बेफोरखौ जोङो फोसाबनो हागोन होननानै आं आसा खालामो।